आं बेफोरबायदि जायगायाव फैबाथाय थांनोनो बायो। अरुणाचल जायगा ना? औ। ओरै ससे थांबावनो नामा? नायना फैनि। Very nice. ओरैनो मालाय? ओरैथ' लामा बेयावनो दखानफोर माबा मोनसे जालांना थानोसै नामा? बिदिनो खालामनांसिगोन जोंथ' दा न'बो मोनहैखानाय नंला मोनाहैखासिगोन गोजानखौबो गेला माबोरै थानो? गोजानगोन आंथ' बे जायगायावनो थालांनोसो गोसो जाबाय आरो ससे थांबावनोसै नामा ओरै? ससेखौथ' थांनोसै बिदिब्लालाय सेम्फु थांनाय लामा मोनहैयोना? बिथिंजाय? बिथिंजाय? औ। बिथिंजाय? औ। बिथिंजाय सेम्फु ना मा होनदों? सेम्फु अरुणाचल लामा माने थारमाने माबाया भारायाव लोबग्राया दा? ओइ फाग्ला बिदि नङालै माने बे सेम्फुलै दखान बायदि दखानफोर दंलाजोबो थारमाने जायगानि नाम माने सेम्फु जायगानि सिदा सेम्फु दा सेम्फु दखानफ्राव सोंलाबायनोसै ना ओइ बिदि फाग्ला बे खर'आव लोबग्रा सेम्फुखौ होनाखैलै आङो सेम्फु दखान माने दखान नोंबा बबे मोनसे कालारखौ सोंदों सेम्फु नङालै खर'आव लोबग्रा सेम्फु नङा बे माबायदिथो जायगासो जायगानि नाम थारमाने जायगानि नोंसोर थांफेराखै नामा बे जायगायावहाय जायगानि नाम आरोना औ सेम्फुआथ' दङलै बबे मोनसे सेम्फु होनदों नोंबा ओइ फाग्ला बे सानस्लिक दब माबा माबिखौ होनाखै आं बे ना बिबल सेम्फुसो होनदां बिबल सेम्फु दं खोमादां ना बै दखानाव फन हरो नामा दंबानो बै दखानाव हेरेन सल्दार मोनफागोन हेरेन सल्दार सेम्फु नङालै सेम्फु नङा जायगानि नामसो माबायदि जायगा नोंसोर बुजियाखै नामा जायगानि नाम जायगानि नामलै जायगानि नाम दखानफोर दंलाबायो मेरा दखानाव सेम्फु दं सेम्फुखौ होनाखै नङा राजगरनिफ्राय फैदों माने राजगरनिफ्रायनो मा खाथि लामाखौ मिथिला नोंबा ए सेम्फुआथ' मोनबायना नैबेनोसै सेम्फु नोंबो दहाय सेम्फु फुनदोंमोन थारमाने जों बेवहाय जायगा नायनोसो फैदों माने सेम्फु नोंसिनि सेम्फु फुननायखौ बुङाखैलै जोंनो दखानफोरसो जायगासो फैदों जायगाखौसो नांगौ जोंनो जायगा मा सेम्फु बिलाइ सेम्फुआथ' खानायाव लोबग्राखौसो मिथियोना ए फाग्ला ओइ जालालै बिसोरो माबायदि सेम्फु ओइ नांलालै बिसोरखौ आमानि गैयालै बिसोरो दादा मोख्राफ्रा दाउलाला बुथाथा दाउखिखि अखा दागियो बिदि नुलायलाङो आङो गथ'फ्रा बबेनि सेम्फु जायगा खोन्थागोन आङो सिदा थांबानो मोनो सेम्फुआ सिदा माथो खालामनो बेखार थांबा पाबजिखौनो मावनोसै खेलसे सावथ' नांखाया बरिं ओंखारदों माथो बारा गोलावद्राय फट' नायनायनि ओइ ब्र खोनायाखै सांमा सिख्लानो सांमा सिख्ला बर'फ्रा दहायनिया आन्दायना थांमारबाय नामा बिसोरलाय मुखफ्रालाय जानो थिग गैया ओरैनोबा गुन्दा गुन्दा ओंखारनाय सानैखौबो आं सानसेखौ सैमा खि जाग्रासो नुखादों थाब खालामदों माबा खर'आव गुन्दाफ्रांबाथाय बेफोरबायदि सेंग्राखौ सोर हौवाया हिनजावा लाबोग्रा जानोबो बैफोरखौथ' नायलाय बैफोरखौ
माने सावथाय थाय बर' भाषा गावनि माने हिनजावजों हौवाजों बेबायदि गाखोयो आरो बिसिना गलाबा थोद गला गोजा मानसिफ्रानोथ' एसे गुसु ओमफ्राय जोंनि जायगायाव मा दिनै बिफा बोरै मा जाखो जानो बिराद गुसु जादोंना अ दहाय मैखुन फैदोंमोन खोमा ओरैनो ओंखायनो माबाया गोलैबोदों खोमा ने गोजौनिफ्राय थास नुखादोंलै नोंबो गोजौ थानो ज' 7 6 3 8 5 2 सोर नामा गोदान हेलौ Tisirikani live apa ya gua tuh korla lah ya setlat lah na orang kabe tuh nih akka live apa ya lah siapa lagi yang lo so Sini kerben. Yes, nama sih le, jalan itu. Posong gak teri. Syukur. Akka life apa ya? Gorla lah ya. Lakai italah nungsu salah busmok nunggu dah korla tu sasin jawab dia dalam buri tu nunglai sibro maya ujagra bibai jauh situng mana thoi dah nung biau ne फैखादो नों बेयावनो हाजरिका सैमाफोर दाबो हासुखा नामा मा मोसौ बेराबादि थाङो बोरमा जिनाय थांबाथां माबा हासुखोलाजोबथ' सोर अबेनि गबिन्दा स्टिलथाय मानसिया दासो उदैखौ मोजां मोनदों ओमफ्राय जोंहा थुदो थांमा सिख्लाया थांमा सिख्लाखौ गारनाया जोङो थांमा सिख्लाखौ थौ थाङाबा Nanggur. Hop, masih buram macam ke? I want to stop you. Ayo, no 피밀리고 잡줍어봐. 방문 맞아 그 맞아. 키우쳐. मा बिदि बानायबा मोजां जायो नामा खालामबावनोसो मोनबाय माने गोजाननिफ्राय फैदों हाजो गेजेरनिफ्राय नांथाबफैनानै थाबाय मा खालामबावनो अनेक फैसाबो थाइसेबो गैला गारि बानायनोबो बे गेरेज दंमोननो फैसाबो गैला नोंथांनाव दंफैयो नामा आंनावथ' गैया फैसा थाइसेबो थाव सोनायाव जों गासिबो गारबोजोबबाय थावाथ' दं बाइकआ ओमफ्राय जेनेबा बाइकआ गारि जाना दंनाया ओमफ्राय दा सिनाखि मानसि बोरै होनो हागोन दे जोङो नोंसोरबो खायलाबलाबसो नुलांबाय आङो बोरैबा जों होफैफिनोलै जों मालाय बिदि नङा जेनेबा नोंसोरो बिसास खालामदोब्रा बिसास खालामलायदो आंथ' आइजों बिराद बुजागोन दा सोंग्रोनांगोन आरोना सासे लोगोनाव कल खालामनो होग्रा होआ आबौ होगासिनो दं माथो Hello.
जों अरुणाचल लामा दंफैलै नै गारियानो गाज्रि जाफैबाय माने दा मा खालामबावगोन सोमोन्दै माने उफाय गैया एकदम बिदिनो बेखौथ' माने जों सेम्पु गेटबो मोनहैस्लाबला दा थांफिननोबो हाला गारियाबो गाज्रि जाबायना नोंथांनाव बाइकफोर दङबा फैथ'जागोन नामा बाइक गैया नोंबो फैनो हालाबालाय जालालै जालालै नानसै